बे मेब्लाया बोसोरसे जालांबाय सुद मुल गैया आंनि रावखौ जमा बोना दोननाया आरो दान मोनसे नायबावनोसै आं नैलायथो बे आदा दाब्लायाबो दान मोनथामावनो फैगोन होननाया जेबो उदिस गैया खोथा होनानै खोथा गावनि खोथाखौनो लाखिफिननो हाया मा जागोन बे आदा दाब्लाया बिसोरनि इसा बयखौनो नायनो बाबाय आं मा जाबावगोन गाबखाव मोनला बिसोरो फिसा फिसाखौल' मोनला बिसोर आंनि रांखौ नोंना जाद्रायासै दांहाय बिफा जायाखै नङालै बिमा बिसोरनि बयखौ नायबानो खर' गुदुंसो जानाय मोनबाय आङो मा खालामदों आदा मा सानबाय थाखा आदा अ जेबो सानाखै फंबाय नंगौ नामा आदा दे नै आइ सियार बना फै अनारू फंबाय फैदों हा फंबाय मानोथो फैयामोन फैनायाथ'